हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो थिग थाकानो दङ बिदिनो ओमफ्राय जोङो आंनि हासबेन्ड आङो ओमफ्राय आइ मादैमोननाव आलासि जानो थांनो नागिरदों ओमफ्राय नायनोसै मादैमोनहा मा मा जाहैयो दिनै जोंनाव लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै जोङो ओंखारबाय जोङो फार्स्टआवहाय न'आव थांग्रोगोन ओमफ्राय न'निफ्राय आइखौ लानानै मादैमोननाव थांसै आङो दाहाय नोबोमोननाव दङ नै सासेया नुजायानो ओमफ्राय जोङो स्कुटिजों थांग्रोनोसै हनै ओंखारबोगासिनोसै कारनि सिगाङावहाय बोरो दासिमबो सफैया ay falta no hay wih itu karena mana itu oh kawan saja ओंखारबाय जोङो थांसै दाहाय न' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ नै लोगोफोर जोङो सफैबाय मा मावदों नोंलाय बे कमिसन बारायनायनि माबा नायगासिनो सेलारि बारायसिगोन नामा होनबाथ' मोजाङानो जाबाय बेयो बाबुनि रुम ओमफ्राय थिंजाय आबैमोन दङ लोगोफोर नै आबैया हासिब खागासिनो ओमफ्राय उनावहाय मामिया ओंख्रि हागासिनो hai kudu oi dadaya बिथिं मादैया दाउखौ बुथारना दोनदों ओमफ्राय दै गरम दाउ माबा फुनो थाखाय Manam Manam oh halo yang gelas sampai TV manusia spring बेखौ नोंथांमोना मा होनो नोंसोरनि जायगायाव जोंनि खाथियाव बेफोरखौ मा होनो स्प्रिं नोंसोरनियाव मा होनो हा बे स्प्रिंखौ मा होनो हा गोथावसो माथो गोदै ना गोथाव ना गोथाव जाथारदों एकदम खुगायाव हाबजाय जाथारदों सोलायबाय मा खालामो आङो दाउ खारै संगासिनो नै लोगोफोर नोरसिं बिलाइजों जा गोथाव जागोन बायदि नुखाबाय नै ना बिराद गोथाव जाखायो खारैजों दाउ आंनि फेभरेटखा नोंथांमोननिबा मा नोंथांमोन जाखाया दां बिथिंजाय नै लोगोफोर ओमफ्राय मादै आनैमोन ओमफ्राय आबै जा गल्प खालामगासिनो ओइ आलसिया आलसिया ओमफ्राय नै लोगोफोर इयावहाय मोनसे रुम बानायबावदों इसा कमप्लिट जाजोबाखै फिसा आरोना बे रुमा ओमफ्राय आरो राइट साइडथिं आरो न' लुगासिनो मोनब्रै रुम जागोनदां हारसिं जाना माथो गस्ला गानाखै नोंलाय इदि मानि हिर' जादों नोंहालाय मा नांगौ ना मा नांगौमोन
biar naंगौमोन जाखांबाय जाहा जाखांबाय जाहा दिनै खानसे जाबाय दं Apa ini saya ke video kamera dah. Kata sudah nasi apa? Kasih. Kata sudah nasi ya? Kata sudah. Kudu. Oंखाम जाखांबाय नै लोगोफोर बिराद गरम दा गय जानोसै ओमफ्राय दसे रेस्ट खालामनानै जोङो न'आव थांफिनसै सोरबे लोगोफोर बयबो अननानै शेयार आरो लाइक खालामलायदो ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलावहाय गोदानै हाबफैदों होमबा साबस्क्राइब खालामनानै होदो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो एसेनोसै बाय बाय